नाम्बारावल' स्क्रिनशट खालामनानै जोङो WhatsAppआव हर ओमफ्राय जोङो प्राइसखौ बुंनानै नोंथांमोना एड्रेस आरो पेमेन्टखौ सोना हरबानो जों हरसिगोन आरो नाय जि मोजां बुंस'हाय हेल' गाइस वेलकाम टु माय यूट्यूब चैनल दायो नोंथांमोनखौ आङो डिजाइनिं ब्लाउस देखायगोन थ' एसे प्राइसआबो मिडियाम प्राइसआव मोनगोन नोंथांमोना स' नायलांबाय थादो माबायदि डिजाइनिं ब्लाउसआ थ' फाइनालि दिनै आंनाव फैदो एभेलेबल स्टकआव जा सफैदो आरो ना लोगोफोर थ' एसे नोंथांमोनखौ शेयार खालामनि नैया स्लीवलेस ब्लाउस नैया नैबेसो बेक साइड ओमफ्राय नैबे फ्रन्ट साइड ओमफ्राय नैयाव माबा खालायनाय आरो ना आगोल जे राजाफ्रा जे रानिफोरा जे लायोमोन दा नैबे मुकुटा बे मुकुटाफोर जोङो गाननानै बिराद मोजां नुगोन स' जाय बिथांमोना नायो स्क्रिनाव थानाय नाम्बाराव स्क्रिनशट खालामनानै WhatsAppआव हरनानै प्राइसखौ सोंबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय नेक्स्ट डिजाइन नैया जि मोजां बे बेसां साइज बेयो 36 एबे 34 मोन एबे 32 मोन नैबे 32 साइज वान पिसल' ओमफ्राय नैबे 36 नैया नाय जि मोजांखा नैया नोंथांमोना अर्डारल' हो मोनगोन आरो ना एभेलेबल जाबायदिखौ आं देखायदों नैया बे जाबाय बेक साइड लोगोफोर ओमफ्राय बे जाबाय फ्रन्ट साइड नैया नायदो फ्रन्ट साइड एन्ड दिस बेक साइड ओमफ्राय बेथ' जाबाय ओमफ्राय नैया नेक्स्ट बिदि डिजाइन मोनगोन जि मोजां वाव बेयो जाबाय फ्रन्ट साइड लोगोफोर फ्रन्ट साइड नैया फ्रन्ट साइड मोजाङै गोसो होना नायबानो जाबाय लोगोफ्रा आरो ससेल' नायनाङा लास्टसिम नाय मोजां कालेक्सनखौ लास्टावबो नोंथांमोना नुगोन लास्टसिम नायनो नोंथांमोना बावनाङा नैबे फ्रन्ट साइड एन्ड नैबे बेक साइड निया बेक साइड इयो ओमफ्राय नैबे फिता खानाय आरो ना नैबे फिता दंखायो मोननै मोजाङै बेक साइडआव खाना लानो हागोन आरो नोंथांमोना नायना लानाया खाथियावनो ओमफ्राय नैबे फ्रन्ट साइड कालाराबो बिराद मोजां ओमफ्राय नैबे स्लीवलेस सेम कालार बेथ' माबामोन निया बेबो मुकुटा दोङो नैया वाइट मुकुटा खाथि ओमफ्राय नैबे जाबाय फ्रन्ट साइड लोगोफोर फ्रन्ट ओमफ्राय बेक साइडआव मोनसेल' खानाय दङ आरो नैबे बेक साइड बियो नै मोनसेल' खानाय दङ बिराद मोजां आरो ना ओमफ्राय नोंथांमोना कालारखौल' मोजां नङा खिन्थु माबायाबो मोजां आरो ना जियाबो बिराद मोजां नैया गाननो गरमनि थाखाय स्पेसियेलि स' लांफैजागोन आरो अनलाइनबो खालामजागोन आरो ना बेबो सेम दहाय देखायनाय बायदिनो फ्रन्ट एन्ड बेक नैया जाहैबाय नायदो नैबे ब्लेक नैबे फ्रन्ट साइड ओमफ्राय नैबे बेक साइड अनलि फर ब्लेक ओमफ्राय फिटाया मोनसेल' खानाय नैबेबो बिराद मोजांखा क्वालिटिया बेक साइड ओमफ्राय नैबेनिया रेड कालार नैबे जाबाय बेक साइड लोगोफोर नैबे फिटा खानाया मोननै जागोन मोनसेनिया गोलाव गिदिरा ओमफ्राय मोनसे फिसाया आरो ना बेक साइड बे ओमफ्राय नैबे फ्रन्ट साइड आरो लोगोफोरनिया फ्रन्ट साइड रेड कालार जि मोजांखा रेड ओमफ्राय लोगोफोरनिया नैखौबो नोंथांमोना सेम आरो ना बेबो बेक साइडआव मोननै खानाय नैबे बेक साइडआव बेबो मोननै खानाय मोनसे गोलावजों मोनसे फिसाजों ओमफ्राय नैबे फ्रन्ट साइड आरो लोगोफोरनिया फ्रन्ट साइड जा सफैदों बेखायनो जाखौ फसायो बेखौ थाबैनो नोंथांनाव अर्डार खालामबासो मोनगोन आरो ना नङाबा आउट अफ स्टक जायो नालाय नैबे बेक साइड वाइट कालार बिराद मोजां ओमफ्राय नैबे फ्रन्ट साइड बेयावबो मोननै खानाय आरो लोगोफोर बेयावबो मोननै खानाय मोनसे गिदिरजों मोनसे फिसाजों दिरुङा नैया नुखादों नोंथांमोना नैया अनलि फर कालारखौल' मोजां नङा खिन्थु गासिबो माबायाबो बिराद मोजां आरो ना जियाबो नोंथांमोना लाबा खुनु लस जाया आरो ना बिराद मोजां फायदानि ओमफ्राय डिजाइनाबो ओरैबायदिखा नैया जिखुनु माबा दख'नादोंनो समायनाय नैया नाय नैबे स्लीवलेस नैया नैबे बेक साइड ओमफ्राय नैबे फ्रन्ट साइड नाय बेयाव मुकुटा गैया आरो ना डिजाइनिंआ नैबायदि आखाइनि खाथियाव डिजाइनिं दङ नैया डिजाइन जि मोजां
ओमफ्राय नियाव मोनसेल' खानाय आरोना दिरुं फिसा दोङो ओमफ्राय नेक्स्ट लोगोफोर बेबो व्हाइटआनो सेम व्हाइटखौ एसे बुरजा लाबोदो व्हाइटखौ बिराद मानसिफ्रा बियो नालाय ट्रेन्डिंआव दङ व्हाइटआ बेबो सेम व्हाइट ओमफ्राय नैबे कालारा वान पिसल' वाव नैबे जाबाय फ्रन्ट साइड लोगोफोर ओमफ्राय नैबे बेक साइड ओमफ्राय नैबे पुरा माबा आरोना प्लेन लोगोफोर जेबो माबा गैया नै आखायाव डाइरेक्ट डिजाइन गैया आरोना प्लेन बिराद मोजां गाननो नायदो ओमफ्राय लांदो नैया दिरुङा मोनसेल' खानाय नैबेबो नैया कुनु माबा गैया आरोना ओमफ्राय नैबेबो बिराद मोजां वान पिसल' नैबे जाबाय बेक साइड बेयाव दिरुं मोननै खानाय नैबे गोलाव मोनसे नुदो आरो दिरुं फिसा मोनसे नुखादों नोंथांमोना ओमफ्राय नैबे नैया फ्रन्ट साइड लोगोफोर साइजखौ एभेलेबल मोनगोन नोंथांमोना मात्र जास्ट अर्डारल' हो आरोना ओमफ्राय स्ट'राव फैनाबो गावबा गाव बासिनानै लांफैनो हागोन एभेलेबल स्टकआव गासैखौबो बे भिडिअ देखायजोबनो हानाय नङा बिराद मोजां माबा बुरजा नालाय नैबे व्हाइटआ एभेलेबल लाबोदो बेखौबो नैया व्हाइटआ नोंथांमोननो देखायखादों आङो ब्लेक नैया ट्रेन्ड फैदो दे एसे हल्ला खोनागोन नैया ब्लेकआ जाबाय नैबे फ्रन्ट साइड लोगोफोर ओमफ्राय नैबे बेक साइडआव मोननै दिरुं खानाय नैबे गोदोर ओमफ्राय फिसा मोनसे बिराद मोजां क्वालिटि बिराद मोजां डिजाइन आरोना ब्लेकआ नैया नोंथांमोना गावबा गाव दख'नाजों सायख'नानै गाननो हागोन आरो ओरैबायदि बेरगोन ना बे दख'नाजों गानबा ओमफ्राय बे व्हाइटआथ' एभेलेबल नङा बेखौ आं बारा देखायबाय थाला ओमफ्राय नैबेबो नैया जि मोजां बेबो वाव बेलेग मोजां डिजाइन बानायदो दे आखायाव लोगोफोर आखाया आखायाव नाय आखाइनि डिजाइनखौ आं देखायबाय नोंथांमोननो फुवारना नैबे फ्रन्ट साइड ओमफ्राय नैबे बेक साइड नैया बेयाव दिरुं मोनसेल' नैबे बेक साइड दिरुङाव मोनसेल' नैया जि मोजांखा ओमफ्राय लोगोफोरनिया कालारनि कुनु खोथा गैया आरोना बेलेग कालार फैखादो नैबे फ्रन्ट साइड आखाइनि डिजाइना नैबायदि नै आखाइनि डिजाइना बिराद मोजां ओमफ्राय नैबे बेक साइड बेयाव खानाया मोननै थागोन दिरुं मोननै थागोन नैबे बेक साइड दिरुं मोननैजों खानांगोन आरोना कालारखौथ' नोंथांमोना बुंखानाङा बासिगौ हाया नैया वाव वान्डारफुल कालार ओमफ्राय नैबेबो बेक साइडआव मोननै खानाय दिरुं ओमफ्राय स्टाइला बेबो सेम माबाजों ओरैनो आखाया ओमफ्राय नैबे फ्रन्ट साइड आरो लोगोफोर नैबे कालारखौथ' नोंथांमोना नुखाबाय कालारनि थाखाय नोंथांमोना सायख'नानै स्क्रिनशट खालामना हर ओमफ्राय आं देखायबाय थादोंमोन नोंथांमोना रेड कालार नैया वाव नायदो नैया जि बिबार बारि जि मोजां आखायाव नाय आखाइनि डिजाइनखौ नायनिया आखाइनि डिजाइना नैया वाव गरमाव गाननो थाखाय स्पेसियेल ब्लाउस नाय ओमफ्राय बे फ्रन्ट साइड नैबे बेक साइड नाय बेक साइडआव बिदि हानाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बेयो बेसेबां साइज 34 बाबो मोजां गिदिर साइज आरोना नैया जि मोजांखा ओमफ्राय लोगोफोर नैबायदिबो नोंथांमोना देखायबाय थादोंमोन आङो स्टेटास होबाय थायोमोन नालाय नैया व्हाइट कालार जि मोजांखा आखाइनि डिजाइनखौ नायनिया जि मोजां नैबे फ्रन्ट साइड नैबे बेक साइडआव बिदि हानाय आरोना लोगोफोर जि मोजांखा वाव ओमफ्राय लोगोफोर नैया नोंथांमोनखौ देखायबाय थायोमोन ना लामायाव एसे गारि थांलाय फैलाय जायो नालाय हाल्ला जायो ओइ नै नाय कालार नाय डिजाइन नाय आखाइनि डिजाइन नाय ओमफ्राय नैबे बेक साइड मोनसेल' खानाय 32 साइज बेयो वाव सुपार हिट कालेक्सन ओमफ्राय नैबेबो सेम कालार नायदो दहाय बेयो 2 पिस फैदो 2 पिस ना 3 पिसनो फैदो बेक साइड मोननै खानाय इयो ओमफ्राय व्हाइटआ नोंथांमोनखौ आं देखायखाबाय व्हाइटआ बिदिनो सल'फोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै स्क्रिनशट खालामना हरदो गोबां नोंथांमोना एभेलेबल जोंनियाव स्टकआव मोनगोन जेबो टेनसन लानो नाङा फैदोल' जोंनिया स्टकआव नाय ब्लाउसनि स्टक दिनै ओरैबायदि माने नाम्बारावल' स्क्रिनशट खालामनानै जोंनो वाट्सएपआव हर
ओमफ्राय जोङो प्राइसखौ बुंनानै नोंथांमोना एड्रेस आरो पेमेन्टखौ सोना हरबानो जों हरसिगोन आरो नाय जि मोजां बुंस' हायो स' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै थेंक इउ स' माच बाय बाय